हायानो बिराद गिदिर सारा खिथालायबाय आंनो साला हाब मा सैथालै नोङो साला साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना जोंनि बे MDB कार्टुन चेनेलखौ आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयनिबो सिगां नुनो मोनो बा साला सुवादा हायानो बिराद गिदिर सारा खिथालायबाय आंनो साला हाब मा सैथालै नोङो साला बिराद सैथालै नोंसोरो ओइ जाम्बालाय जाला माला जाब्बा जुबासो लिरना फैदो जोङो है जादा जा लिरना फैजोबदो फाग्लालाय बा थगायबावब्रा आंखो आसोलफ्रा बयनिफ्रायनो सिखारखायाब्रा हाया जालायबावब्रा बिसिनासो होबाय ओजा थांनानै बया लिरनाया है साला खिथाहरबावाब्रा आं सोंबाबो है मा सैथालै नोंसोरो होद जालै नोंसोर बालनि खिथानांगौब्रा खिथालायबावा इसोरना मार गाजाखा नोंगौलै हायाखैब्रा जोंबो जाला मालासो लिरना गारबोदो जोंबो गावसाबो बया लिरदोस' मालायखो होननाया सैथानफ्रा हायाखैलै लिरनो मोनथाम लिरना फैदो मिथिगोना मोनथामल' लिरना फैदो जोङो है जा गोरा गोरा फैथारदो कुइसनफ्राबो गैया फरायाखैनोबो नालाय फोदा सांग्रांजोबदो गासिबो नायदावना साबाय थादो मिथिगोना है न'खौ लांबाय मोननैसो नायनो होननानै गैया फोदा सान्सखौनो होआसैब्रा मोनासै सान्सखौनो नायनो सेस नायदावना सायजोबनांदो है आंबो लांदोंमोनब्रा नखल गैया मोनसेबो नायनो मोनासै पकेट हेरायबो हरनो मोनासैब्रा जाबायदि कारा होखानो डिउटिखो है थैगोनसैलाय सयथिबो मोनसेबो नायनो मोनासै नकलखौनो ओरैनो लाफिनजोब्बाय आङो है साला जायालै नकलजों जायालै नकलजों जाया नोंसादि मालाय लिरना फैनो हादो र' आंनानो गैयाथारालै बाला इसे लिरना हाबोनोबा मोजां जागौमोन गैया लिरनो हायासै आङो मा जाबावगोन ना फेल जासिगोन खोमालै बाला मालाय लिरनांगौना बयगा लिरखादो बाला मा लिरखादो इसोरो पास जागोनलै इसोरो जोंसो आंसो फेल जागोन खोमालै गेरेन्टि गैया बाला मोजां लिरनो हायाखै आं मासदाय फरायाबो नालाय बाला जोंफोरा गोदाव सोराव न'आव थाबाबो मबाइल सिनाय थाबाय थायो बबाव पास जादोलै फाग्लासो 20 मिनिट टाइमा नायदावनानै दिन थांदो रखरा ओरैनो नोंना 20 मिनिटल' आंनानो 30 मिनिट टाइमानो ओरैनो थांदो लिरा मुवानो फाग्लासो लिरनोबो हाया नालाय मालायसो नायना लिरनाय आरो नै नों एसाइनमेन्टखौ होफैबाय नामा है गैया गांनैल' ना ब्लड आरो दंबावनो माथो गांनै या बाबायदां लिरनो आंनाबो बिदि जादोंलै साला थायै थानानै मैयासो गोसोखांनानै जा खिनो ओंखारलायनाय हासुनो ओंखारलायनाय मिथिलायै लिरनांदों बाला हराबो हरसे उन्दुनो मोनाखै रखरा मोनफ्रामबो मोजाया रखरा है इखौनो एफा लिरबाय थायो नाङालै है बाददो लिरनांला ए जाम्बाया फेल जागोनबो है फेल जाबा जाबाय लिरलां बानायफोराव होद नों सैथानलै नोंजों जानाय नङा लिरानो दानो लिरखुमाना होगोन बे जाले नोंजों बया सैथानो नोंजों ओंखारफानो हानाय नङालै नै नारखोमोसो माथो हामा बायदि जानाय एगजामालाय हाबो जानायसै नालाय एगजामालाय है हायाखैलै लिरनो मोनथामल' लिरना साइन होना ब्लड हायासै लिरनो मालाय नोंसो हादों खोमालै ना गैया जोंबो हायाखै मालाय रुपाथि मोना लिरसोदो खोमालै हादों खोमा गावसा गैया हायाखै जोंबो मा हायाल' होनखादोब्रा इसोरलाय लिरबा लिरनानै बया लिरना फैदोब्रा इसोरो ओमफ्राय हाया जालायबावदों होद सैथान माखा गावसा दिन जा लिरखादो हाया जालायखो हायाखै जालायनानै बुवासिना आंनासो गैया बाला नायदावनासो थाबाय थादों दिनै मिथिबायना नारखो थगायलायबावदो लिरबा लिरनानै गावसा हाखायो गैयालै हायाखै सयथिबो नै थेफ्रा मोनासो बिराद लिरदो साला सैथानफ्रा लिराखै अबाव गावसा लिरनानै गैया जोंबो लिरनोनो हायाखै